मोनफ्रोमबो पस्टनि सायाव 950 रां माने पेमेन्ट खालामनो थिननायखौ जोङो नटिसनि गेजेरजों नुनो मोनदों। बेखायनो मिरु बंशनिफ्राय बे बाथ्राखौ लानानै सोरखाराव थानाय बा खुंथायाव थानाय बिबानगिरि बा दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो खावलायनो सानो। बाथ्राया जाहैबाय बे रां खांनानै बिथांमोना मा खालामनो सानदों बेयो मोनसे बिराद गिदिर सोंलु जानानै थाबाय। मानोना जोंनि फरायसाफोरा माने नखरा गोरिब थाखोनि माने बयबो माने हाई लेभेलनि नंजोबा, गोरिब गुन्द्रानि फिसाफोरासो माने फरायनानै BEd खालामनानै MA BA BSc बायदि रोखोमनि सोलोंथाइ लानानै बे GT आरो PGT टेट रिक्रुटमेन्ट एग्जामखौ होनो थाखाय एप्लाइ खालामदोंमोन। बेखायनो जोङो मिरु बंशनिफ्राय बे मिथिसार बिलाइखौ लानानै बिटिआर सोरखारा नायफामफिननो थाखाय जोङो खावलायहरनाय थाबाय। आरो लोगोसे फैबाय थानाय जेरैबायदि फैगौ समाव दा सोलिबाय थानाय LP आरो UP पस्टआव बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरासो माने गिबि प्रिफारेन्स मोननो हायो। बेखौबो नोजोर बोनो थाखाय बिटिआर सोरखारखौ जों खावलायनो सानो। मानोना बर' बिजोंजों फरायनानै फैनाय फरायसाफोरा माने मार्कनि बेलायाव माने गुबुन बिजोंजों फरायनाय फरायसाफोरखौ माने फेर फाथिनो हाया। बेखायनो जाहाथे बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरखौ गिबि माने प्रिफारेन्स होनो थाखाय बिटिआर सोरखारा खामानि मावनांगौ। बेखौ जों मिरु बंशनिफ्राय खावलायनाय थाबाय। आरो लोगोसे बे बाथ्रायावनो आं मुंख'बावनो सानदों, तामुलपुराव जानाय बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव बे बाथ्राखौ बर' थुनलाइ आफादा मोनसे रिसुलेसन लादोंमोन। बेखौ मानगोनां तरेन बर' सारानो बै समाव आफादगिरि थानाय समावनो माने बे बाथ्राखौ जोंनो फोरमायदोंमोन। ओंखायनो जाहाथे खुंथायाव थानाय सोरखारा बेखौ नायफामफिनो। आरो लोगोसे जों मिरु बंशनिफ्राय खावलायनो सानो, फैबाय थानाय समाव जेरैबायदि बिसायख'थि समाव माने रावजोंबो नांलाया खमलाया, गावनि बिदा फंबायफोरजों नांलाया खमलाया लासे गोजोनै बिसायख'थिया खुंलांजाथों, बेखौ जोङो खावलायनाय थाबाय। मानोना जोंनि BSc BTC BTRआ रोजा रोजा मुंख्लंफोरनि जिउ बाउसोमनायावसो मोननाय। बेखायनो जाहाथे जोंनि फारसेनिफ्राय जों खावलायनो सानगोन, फैगौ 2025 मायथाइयाव जाहाथे UPPL आरो BPFजों जयै लोगो जानानै बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय जोङो मिरु बंशनिफ्राय खावलायनाय थाबाय। मानोना जोंनि जातिनि जा अबदान, जातिनि जा सोमावसारनाय, जातिनि बर' जातिनि मुंख्लंफोरनि अबदानजोंसो बे BSc BTC BTRखौ जों मोननो हादों। बेखायनो बेवहाय माने गुबुन माने नेशनेल पार्टिफ्रा माने बेयाव जोंनि जा खुंथायनि पावारखौ जोङो नागिरहोनो